मोनदों जे नवनोगोराव क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि 37थि बोसोरारि जथुम्मा सानथामनि हाबाफारि लानानै बिथांमोना जुथुमदोंमोन दिनै जोबथा मेल। बेयाव आं फैनानै खोब गोजोननाय मोनदों। बाथौ सिबियारि बुलि बाथौ सिबियारिखौ लोगो हमनानै जोबोद गोसोखौ मोजां मोनदों आरो आं सानो जायखि जेखि धर्मावनो थाया मानो गावनि गावबागाव धर्मखौ गावबागाव थिग लाखि आरो मोजाङै फुजिनांगोन। खेराइसालिफ्रा साखोन सिखोन जानांगोन। जोंनि धर्म मन्दिर मस्जिदफ्रा साखोन सिखोन जानांगोन। जोंनि साननाय हनायाबो थिग जानांगोन, साखोन सिखोन जानांगोन। आं सानो बे बुलि बाथौआ आरो गुवारनिफ्राय गुवार जाहाथे गोसारथों आरो जों बाथौ सिबिसुलाफ्रा बयबो गोसो गोथारै फुजिथों। आथिखालाव जे बेखौ जौगाहोनायनि थाखाय जों सरकार बिथिङै मन्दिर मस्जिद बाथौ बेखौ फोसाबनायनि नामाव आसाम दर्शन हिसाबै मोनसे फोसावदों, 2.5 लाख करि होदों। आरो जोंनि सरकारनि थांखिया बेनो गासैबो धोरोमा थिग जानांगोन, समाज बिथिं थिग जानांगोन आरो गामि ओनसोला जौगानांगोन। अब्लासो माबाया जौगागोन, सोरखारा जौगागोन राङारि बिथिङाव। दा बेखौनो जों नोजोर होनानै खामानि मावगासिनो दं। खोब बाख्नायथाव नोंथांमोननि बड'लेण्ड रादाब, बे रादाबनि गेजेरजों आं गिबियावनो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि गासैबो सिबियारि बिथांमोनखौ आं साबायखर बावग्रोगोन। आरो दिनैनि जि क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 37थि बोसोरसालि जथुम्मा, लोगोसे नवनोगोर दखरा आफादनि जि 30थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे खेराइ हुनाय, बेयो खोब बाख्नायथाव। मिथिनानै आगोलावनो आं गोजोननाय मोनखादों आरो लोगोसे दिनै बे जथुम्मायावनो गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बेखायनो आं क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि जायफोर आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन दङ आरो लोगोसे दखरा आफादनि गासैबो दैदेनगिरि, बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम, सिबियारि बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरनाय थागोन दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै। आरो इयुनाव आं मिजिं लादों दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे हाबाफारि, जे थांखिफोर दं, बे थांखिफोरखौ जाफुंहोनायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद बायदि मोनसे गोख्रों जिल्ला आफादा बेबायदि जथुम्मा खुंनानै जोंनि जि मावनो लानाय हाबाफारिफोर दं, बे हाबाफारिखौ जाफुंनायाव गोख्रों मदद होगोन, आं बेखौनो मिजिंथिदों। गोबां थाखाय माबायदि गोरोन्थि आं बुंगोन, बुलि खान्थिया दिनैनि खोथा नङा। आरो बबेखानि बाथौ सिबियारिफ्राल' जे बुलि खान्थिजों धोरोम फुजियो बे नङा, बिदि सानोब्ला भुल जागोन। दिनै मुलुगाव, सारा मुलुगनि मानसियानो जे बुलि खान्थिजों गावबा गावनि धोरोमफोरखौ फुजिबोनाय, बिनि नेरसोना मेला दं, जों बुंनानै फोजोबनो हाया। खाथि खालानि जायफोर जों बर' नङै सुबुंफोर दङ, हिन्दु धोरोमखौनो होन, दिनै मुस्लिम धोरोमखौनो होन, मुस्लिम धोरोमावबो बुलि होनानै धोरोम फुजिनाय सिया सुनिनि गेजेराव दङ। आरो ख्रिस्टान धोरोमनि गेजेरावबो जे बुलि होनानै धोरोम फुजिनाय गैया बे नङा। बिथांमोननि मोनसे ग्रुपआ, गासै 7थानि गेजेराव मोनसे ग्रुपआ बुलि होनानै धोरोम फुजिनाय बिथांमोननावबो दङ। आरो बिनि अनगायैबो मुलुगनि माखासे धोरोमफोर, बे धोरोमफोरनि गेजेरावबो बुलि होनानै, बुलि खान्थिजों धोरोम फुजिनाया दङ। खालि बाथौल' नङा। जों जुदि प्रमानखौ होनो लुबैयोब्ला बा प्रमानखौ नायनो लुबैयोब्ला, मोननो लुबैयोब्ला, बुलि खान्थिजों बाथौखौल' जुदि बुंनो सानोब्ला, थांनाय 2003 2003आव जे नेपालनि राजाया गावनो स्वयं फैनानै कामाख्या बायदि मन्दिराव पन्चबुलिनि होनो गोनां मानो जायामोन? बिनि माबाया ओंथिया मा? बिनिफ्राय बुंनो सानो नामा जे बाथौ धोरोमनि सिबियारिफोराल' बुलि होयो? होमब्ला बिनिफ्राय बुंनो सानो नामा जे बाथौ धोरोमनि सिबियारिफोराल' बुलि होयो? होमब्ला सासे नेपालनि राजायाबो बै समाव जुदि कामाख्या बायदियाव पन्चबुलि होनो गोनां जादोंमोनब्ला बिथाङा बिनिफ्राय मा मोनदों? निस्सय बिथाङाबो गावनि देशआव जि जादों, गावनि न'खराव जि जादों, बिनि परित्रान मोननो थाखाय, सेलभेसननि थाखाय बिथाङा बुलि होफैनो गोनां जादों। थिग बेबायदिनो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि बेन्दोङाव थानाय जायफोर बाथौ सिबियारिफोर दं, बे बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा गाव गावनि परित्राननि थाखाय, सेलभेसननि थाखाय बुलि खान्थिजों आदि गुदिनिफ्राय जि परम्पराबादि सोलिबोदों, बे खान्थिखौ नागारनाय नङा आरो नागारदों होननानै जों बुंनो हाया। सोरबाया जुदि थांदोंब्ला बे गोरोन्थि बुजिनानै थांदों। आरो बेखौ जों बुंगोन, बिथाङा बुंनो थाङोबा धोरोमनि रावजों धोरोम सोलायनाया मोनसे नास्तिक,
जि धोरोमखौ बिथा खालामनानै बिथाङा उजिदोंमोन बे धोरोमाव देरनानै बेखौ नेवसिलांनाया गावनि बिमाखौ नागारनायनि समान बेखायनो बिथांमोन बायदिखौ जोङो धोरोमनि रावजों नास्तिक होननानै बुंगोन बर'नि हारिमुजों बर'नि जि बाथौ धोरोम बुंनो थाङोब्ला बर' जाथिखौ गायसंनायनि गुदियावनो बे बर'नि बाथौ दिनै खालि हारिमुनि खोथाल' नङा बर' जाथिखौ दिनै बर'नि सोदोमस्रियादि बाथौ सोदोमस्रि 2010 सनावनो बे अलरेडि बड' फेस्टिभेलाव फोसावजाखांखाबाय बे जोंनि बाथ्रा नङा गुबुन अर्गानाइजेसन जे बर' फरायसा आफाद थुनलाइ आफाद आरो बर' नेसनेल जि बर' जाथिनि मोनसे कमिटि दादोंमोन इन्टारनेसनेल लेभेलाव बे इन्टारनेसनेल लेभेलनि बर'फ्रानो बर'नि सोदोमस्रिया मा जागोन होननायाव बाथौ सोदोमस्रि जानांगौ होननानै बुंनाय जादों खोथाया जाहैबाय मा जेरै जोङो मुस्लिम सोदोमस्रिनि जि गुदिखौ नुयो बे जाहैबाय खराननिफ्राय फैयो ख्रिस्टियान सिभिलाइजेसन जायखौ ख्रिस्टान सोदोमस्रि होननानै जों जेखौ बुङो बाइबेलनिफ्राय फैयो हिन्दुफोरनि जि हिन्दुफोरनि सिभिलाइजेसनफ्रा गितानिफ्राय फैयो थिग बिब्दिनो जोंनिया धोरोम बिजाब गैयाब्लाबो जोंना खेराइयानो बाथौ धोरोमनि गुदि बर' हारिमुनि गुदि आरो बर' हारिनि सिनस्रि बेखायनो जोंनि सोदोमस्रियाबो जोंनि बर'फोरनि सिभिलाइजेसनाबो बे खेराइनिफ्रायनो फैगोन आरो खेराइनिफ्राय फैनाय लोगो लोगो बे बाथौ सोदोमस्रि होननानै गनायथि होजानाय जाहैबाय बेवहाय जोंहा गोनो गोथो जानांगौ जेबो गैया गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन